प्रमद बर'आ जाथिनि जौगानाय, थांनाय थैनायनि बाथ्रा, जि बड'लेण्डनि इसु एबा बेनि अनगायैबो जोंनि माहारियारि जायफोर इसुफोर दङ, हाबाफारि एबा आयदाफोर दङ, बे बिथिङाव बे जागायजेननायनिफ्रायनो गाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि एबा दैदेनगिरि जागायजेननायनिफ्रायबो मालाबाबो प्रमद बर'आ जाथिनि रेसपन्सिबिलिटि एबा दायथ' लानानै बियो खामानि मावफेरखायाखै। बेनिखायनो दिनै जोबथानायाव बड'लेण्ड इसुआ आंनि नङा होननानै प्रमद बर'आ बुंनाया जेबो गिदिर खोथा नङा। खारन बियो जिखिनि एबसुआव थानानै रायजो दाबिनायनि स्ल'गान होनानै जिखिनि आन्दलन खालामबोदों, बियो रायजो दाबिनायनि जेबो आन्दलन नंखायामोन। साधारन भाबै गावखौ बे आन्दलनजों जरित' खालामनानै गावखौ लिडारशिप नेतृत्व होनाय आगसारि एबा दैदेनगिरिनि गावखौ महर मोनहोनाय बेनोल' उद्देश्यमोन। आरो बिनि उद्देश्यआ थाखानाय बिटिसिआव बोरैहाय नेता जानो हायो एबा चिफ जानो हायो बेखौनो बे टारगेट खालामनानै खामानि मावबाय थाखादोंमोन। गतिके दिनैनि दिनाव प्रमद बर'आ बे जिखिनि खोथाफोर बुंदों, प्रमद बर'खाय बे खोथाखौ बुंनो हायो। सोरबा नों आंब्ला मालाबाबो बे खोथाखौ एथ' गोरलैयै बे नाखस खालामनो हायामोन। बिटिसि जि एकर्ड मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय जि बिटिआर सुक्ति 27 जानुवारि 2020 बियो खुनु कारनाव कम्पेयारेबल एबा थुलुना खालामजाया। मानो होनोब्ला बिटिसि सुक्तिया 6 शेड्युल कनस्टिटिउसनेल प्रभिजननिबो खोथा दं आरो 8 शेड्युल जोंनि बर' बिमानि रावा भारतीय संबिधाननि 8थि शेड्युलाव बियो थिसनजादों। बिटिआर सुक्तियाव संबिधान, संबिजित एबा आइननि बहाय जेबो बेबस्था एबा संबिधाननि जेबो गनायथिनाय बे बिटिआर सुक्तियाव गैया। बेनिखायनो बिटिआर सुक्तिखौ बिटिसि सुक्तिजों थुलुना खालामनानै रायलायनाया बेवहाय एसे जोंनि गोरोन्थिसो जायो, रायलायथावानो नङा। आरो दिनै जायखि जिखि बुङा प्रमद बर' एबसुनि माखासे दैदेनगिरिफोर जायखि जेसेबांखि बेखौ बुंनो सेस्था खालामा, बिटिआर सुक्तिनि माबे दफाया जोंनि एक्जिस्टिं स्टेन्डिं जायफोर इसुफोर दङ जोंनि राव हारिमु थुनलाइ जौगानायनि एबा रांखान्थि बिथिङाव जोंनि बिभिन्न बिथिङाव जौगानायनि थाखाय खुनु बे सुक्तियाव जेबो बिसय जेबो हाबाफारि थिसननाय जायाखै। बर' रावखौ बिटिसि सुक्तिनि गेजेरजों 8 शेड्युल जों मोनबोखादों। दिनै आसामनि अफिसियेल लेंगुवेज होनोब्ला जोंहा असमिया राव। असमिया रावनि संबिधानिक मर्यादाया मा? 8 शेड्युल, 8 शेड्युल। दिनै बे एखे मर्यादाखौ जोंनि बर' बिमानि रावाबो 8 शेड्युल जाबाय। होमब्ला बियो दिनै माबेबा साबस्टेन्सियेल बर' जोंनि रायजो राजा थानायावल' एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज होनायनि थाखाय जे बिटिआर सुक्तियाव लाना फैदों, बेयो जोंनि थाखाय दुखु गोनां। बे जोंनि रावखौ बियो लाजि फोनांनाय जादों, बर' रावखौ डिग्रेड खालामनाय जादों। 8 शेड्युल मोनखानाय लेंगुवेजआ मोनसे स्टेटनि एस'सियेट लेंगुवेज जानो हाया, बे स्टेटनि बेयो फुल लेंगुवेजसो जानो हायो। आरो 1985आवनो जिहेतु जोंनि बर' रावा आसामनि साबस्टेन्सियेल बर' रायजो राजा थानाय जायगायाव बियो मोनसे एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज महरै मोनखादों। गतिके बिनि आपग्रेडेसना बहा, बिनि जौगासारनाया बहा? बे बिटिआर सुक्तिजों जोंनि बर' बिमानि रावा जौगायाखै, बे हायदोंसो।